आङो नैबे समाव रुमनिफ्राय ओंखारबायानो फुरा फिटिं जाजोब्बाय नै अखायाबो एसे नागारबाय अखा हाबाय थादोंमोन नै दा अखा गैथ'ला दा दसे थानानै सासे लोगोआ दुगैगासिनो दङ दसे थानानै जोङो ओंखारलांनोसै मा प्रग्राम दङ बेखौ एसे नायहैनोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोननो गुवारै बाहागथिं आं थांनाय एसे नै थांबाय गारिजों सानैसो गथ'फोर नै खान्थाला बेसेबांबा थायनानै दङ थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै वा गोबां दङ खान्थाला ओइनै गोजौआवबो दङ आरो ओरैजाय बा आरो थाइजौआबो नै ओरैजाय नै माबायाव पाक्कायाव गाखोनानै हानहरबानो मोनगोन अखाया हागासिनो नै दाबो फ्रि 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 हागासिनो दङ ओरैजाय नायहर नोंथांमोना नै ओरैजाय गासिबो न'आनो गोजा रुम गोजा ओरैजाय आरो ओरैजायथ' फुरा हाग्रा गोजा गासैबो बिथिंबो रुम दङ नैयावबो थादों माखासे केडेट्सफ्रा मोजाङानो दुगैनो थाखाय ओरैबायदि मोजां मोजां फेसिलिटि खालामनानै होदों दैनि अभाब गैया लोगोफोर दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं दिनै मा प्रग्राम जायो बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो थाखाय नाजागोन स' भिडिअखौ जागायलांनायनि आगोल नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया बे चेनेलाव बरायनाय जाबाय स' फैदो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना नैबे जायफोर आखाइ सोमावहरदों बिथांमोना आंनि फरायसा गोजा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो फारि फारि मा गेम्स जागोन एबार गार्लसफोरनि नै दिरुं बोनाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ बारह इधर तेरा lucu nah mudah lah चलो कमान ओके दिरुं बोनाय बादायलायनाय नै सोलिगासिनो दङ नैबे डाइनिं हल लोगोफोर आरो नै नीलमणि चक्रवर्ती सिटिअ बिथाङा गोपीनाथ बरदलै हाई स्कुलनि आरो ओरैजाय नै ब्रेकफास्ट जाबायानो गासैबो गथ'फ्रा हाबफैजोब्बाय डाइनिं हलाव ओरैजाय नै जोंना सिटिअ सानै नारायण निरला आरो सुशील दास सार सिटिअ बिथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं फारि फारि देखायलांगासिनो नोंथांमोननो
दा नै जागासिनो दङ गासैबो। ओरैजाय जागासिनो आंना केडेट्सफ्रा। लैसोना? भात लैसोना? जाखांबाय? जा जा। गासैबो बिसोरो जोंनि केडेट्स गोजा। आदसा लोगोफोर, आङो नैबे समाव नोंथांमोननो रंगियानि जवाहार नावोदय बिद्यालया स्कुलनि जि थासारि बेखौ आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै जोबोद समायना लोगोफोर स्कुला। ओरैजाय बाथरुम इउरिनाल दङ आरो ओरैजाय गासैबो क्लासरुम गोजा। नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननि जा स्टेन्डार्डखा लोगोफोर। वाव, जोबोद मोजां नांदों लोगोफोर। आङो नैबे जायगायाव थाफैनानै गासै 10 days जागोन जोंनिया NCC नि ट्रेनिंआ। CATC कम्बाइन्ड एनुवेल ट्रेनिं केम्प जागासिनो दङ सेनियरफोरनि। 4 तारिखै जोबगोन। नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना नै देखायलांगासिनो आं नोंथांमोननो। नैबेयावहाय गासैबो सिलाइ गोजा। सिलाइखौ बेयावहाय दोनदों। शुटिंआ मथथे 1, 2, 3 बे सानथामाव जागोन। नैबेनो लोगोफोर मेन गेटआ। आरो मेन गेटनि खाथियाव गारिफोरखौ नै बरियानो लाइन लाइन दोनदों। सारमोननि गारि गोजा बेफोरो गासैबो। दायो लोगोफोर नै मेगननि डक्टर फैदों आरो मेगननि डक्टरा गथ'फोरखौ सासे सासे फारि फारि नायगासिनो दङ। जायफोर गथ'फोरा मेगननि प्रब्लेम दङ बिथांमोनखौ नायगासिनो। दसेबो समाय गथ'फोरा रेस्ट मोनखाया। ओरैबायदि मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे प्रग्रामानो माने जालुबाय थाखायो। आरो बिसोरजों लोगोसेनो जोंहाबो खिथु खिथु खारफाबाय थानो गोनां जायो। खारन मोनफ्रोमबो मिटिं मोनफ्रोमबो प्रग्रामावनो CTO फोरखौ उपस्थित जानो होयो, नुजाथिनो होयो। बेखायनो जोंबो बिसोरजों माने खिथु खिथु खारफाबाय थानो गोनां जायो आरो मेंगुलायलाङो जोंहा। तो आप लोगों को क्या करना पड़ेगा? You have to believe. If you believe on something, then stress will never come. तो आप लोग जब किसी को विश्वास करेंगे तभी क्या हो सकता है, स्ट्रेस इतना आसानी से नहीं आओगे। तो you have to avoid drugs and alcohol. If you take drugs, ड्रिल जालायसिगोनलाय लोगोफोर। नै दा गथ'फोरखौ फुरा माने लाइन खालामनानै जाय जायगायाव ड्रिल जागोन बै जायगासिम सासे सासे आरामसे थाबायलांहोनानै लाइन लाइन खालामगासिनो दङ। नै नाय नोंथांमोना। वाव, सासे गथ' ओरैबायदि सिरियास जादों। दा नै डक्टरनियाव लांनो नागिरदों। बिराद दिगदार। दायो लोगोफोर डान्स प्रेक्टिस सोलिगासिनो दङ। नै जोबोद मोजां मोसादों फंबायमोना। जोंनि खाथारबारि हाइ स्कुलनिफ्रायबो मोननै डान्स मोसानाय जागोन, बर' दोंसे आरो हिन्दी दोंसे। पेट्रियट सं नेपालि डान्स नैबे।
नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो नैबेनो जोंनि खाथुरबारि हाइ स्कुलनि फरायसाफ्रा गासै 6 जनल' मोसानाय जासिगोन हिन्दी डान्सखौ आरो बर' डान्स दङ बर' डान्सखौ 3 मोसानाय जागोन दा प्रेक्टिस सोलिगासिनो दङ बे प्रेक्टिसखौनो आं नोंथांमोननो नैबे समाव एसे सर्ट दिन्थिनाय जाबाय फुल भिडिअखौ नोंथांमोना साननैसोनि उनाव नुनो मोनगोन आङो आपल'ड होगासिनो साननैसोनि उनावहाय मानो होननानै बुङोबा लास्ट एन्डिं 4 जुलाइआव मोनसे गिदिर फांसन जागोन बेयावहाय खोब माने स्टेन्डार्डै मोसाहोनाय जागोन गथ'फोरखौहाय दा बिनि थाखायनो नैबे समाव डान्स प्रेक्टिस खालामगासिनो आरो बेयावहाय सेलेक्ट खालामनाय जागोन सोर बांसिन मोजां मोसायो आरो सङाथ' गासैबो पेट्रियट सं जाखानांगोन पेट्रियट सं जायोब्लासो बेखौ माने एलाउ होनाय जायो आरो मोसानो दा थेवब्लाबो आङो नैबे बर' डान्सखौ मोसानो हायो ना हाया सेस्था खालामनि नायलांबाय था नोंथांमोना नै प्रेक्टिस होगासिनो सबिता पुर्निमा लोगोफोर दायो ड्रिल कम्पिटिशन दङ ग्रुप वाइसआव जोंनि खाथुरबारि हाइ स्कुलाबो बेयावहाय बाहागो लागोन दा बाहागो लानायनि आगोल PI स्टाफआ एसे ड्रिलखौ माबायदि खालामो बेनि सायाव एसे प्रेक्टिकेलि खोन्थाग्रोदों नै गासैबो केडेट्सफोरा नायगासिनो दङ बिथांमोनखौ PI स्टाफ गोजा बिसोरो गासैबो दानिया गथ'फोरनि बादायलायनाय दर्शन गुबुन स्कुलनि गोजा इफोरो नैबेनो जाहैबाय जोंनि खाथुरबारि हाइ स्कुलनि गासै 10 जन दङ ड्रिल कम्पिटिशनाव बाहागो लादों नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै माबायदि ड्रिल खालामदों जोंनि गथ'फोरा खोब माने स्मुथ जादों नैया नाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना आं फारि फारि देखायलांगासिनो नोंथांमोननो वाव मेरा कैडेट चाहिए Score! Fully line, chal! Ek karo, ek go! Score! Ticket line, chal! Ek karo, ek go! Score! पीछे से दिखा, पीछे मुड़! एक दो तीन एक! Score! बाएं मुड़! एक दो तीन एक! Score! पीछे से दिखा, पीछे मुड़! एक दो तीन एक! Score! सामने से टेक चल! एक दो एक! एक दो एक!
1 2 3 पीछे मुड़ स्कोर विसर्जन ड्रिल कम्पिटिशनाव बाहागो लाखांनाय गासैबो गथ'फोरखौ नै बेयावहाय जमा जाजोबनो होदों आरो बेयावहाय माखासे गाइड होगासिनो दङ गथ'फोरखौ बोरैहाय डिसिप्लिन इउनिटि मेनटेन खालामनांगौ बिनि सायाव गाइड होगासिनो दङ। लोगोफोर आङो नैबे समाव रुमावहाय फैनानै दसे रेस्ट लाफैबाय मानो होननानै बुङोब्ला बिराद गरम जादों दानि आङो फेन लाफैगासिनो दङ आरामसे ड्रिल कम्पिटिशन जादोंमोन बे ड्रिल कम्पिटिशनाव आङो दसे समाय थाहैबाय जोंनालाय ड्रिल कम्पिटिशना एसे मोजाङानो जादोंमोन स्मुथ जादोंमोन आरो ओमफ्राय फार्स्ट लाइननि सानै गथ'आ एसे मिस्टेक खालामदों आंनिया दा मा जायो मिथिया जा हक मोजां नांदों जेखियानो जादों लोगोफोर नैबे समाव आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो देखायलांबावगोन आङो नैबे रंगियानि जवाहार नवोदय बिद्यालयाव मा मा प्रग्राम जायो एनसिसिनि बेखौ आङो नोंथांमोननो आरोबाव आङो दिन्थिलांनो थाखाय नाजाबावगोन स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर